বিজেপি নিবাকজা বিজেপি শেষ বিজেপি হেস বিজেপি গ্যাস বিজেপি শেষ বিজেপি মেস বিজেপি শেষ বিজেপি গ্যাস বিজেপি কমাখা বিকাশে বড় মুরগি চামড়া হুচিয়ার বিকাশে বড় মুরগি চামড়া হুচিয়ার টিপরা মথা লং লেপ বুবাগ্রা আইক লকথং বুবাগ্রা নেত্রী सोंहानि एदिस हापां सोनामनाय जों बुबाग्रानि नेत्रि सोंहानि एदिस हापां सोनामका जोंहानि बुबाग्रानि नेत्रि एदिस हापां सोनामनाय एदिस हापां सोनामनाय बोसोर जोंहानि एदिस हापां सोनामनाय बिजेपि बुथ नै बिजेपि बुथ नै बिगासे बरा मुरगि जामरा हुचियर बिगासे बरा मुरगि जामरा हुचियर बिगासे बरा मुरगि जामरा हुचियर बोसोर जों एदिस हापां सोनामनाय जोंहानि एदिस हापां सोनामनाय बोसोर जोंहानि एदिस बरा मुरगि जामरा हुचियर बिजेपि बुथ नै बिजेपि बुथ क्रय बिगासे बरा मुरगि जामरा हुचियर बुबाग्रा लं लेप बुबाग्रा लं लेप बुबाग्रा लं लेप प्रमथा बुबाग्रा लं लेप प्रमथा लं लेप प्रमथा लं लेप Dipramoथा आयुक लकथों बुबाग्रा नेत्रि जों एदिस हापां सोनामनाय बुबाग्रा नेत्रि जों एदिस हापां सोनामनाय बुइखे खायो बीसी वाइज है कबा ब्लॉक वाइज संगे वार्ड वाइज खायो सिनि तमुं जुदा किसा वार्ड वाइज माने तमो वार्ड सक्तंखा माने बीसी सक्त जों दिनै पदनगर 2 नम्बर वार्ड जों एराउन्ड प्राय अनेक बरक तैनाय जों दिनै बोरैचला दिनै सारेकनि सारा 5टा समय ता पुनि 6टा खाय दङ जों रैली खायका अमा हेकनो जों वार्ड वाइज रैली खाय दङ ताबो जों सानान मुसुंगो बोसखाङो बुबाग्रा नेतृत्व एदिस हापां जोंहायनै सोनामका ताइ सोनामचिनाय परिष्कार जों सानान मुसुंगो किसु जे मुरगि चामरा जे बासन रायरक बरनो सानान मुसुंगो हुसियारंदि आर तिपरा मथा तामो अमो इलेक्शन गुसनार दि सिनिवाना तिपरा मथा तामो बनि बागै आं सानान मुसुंगो ताबो जारा बिजेपि हिनै खाय तंनाय बा दफानो सिनिया बररक दफा नै न सिनिया बररक साइमाननाय दफानि जक समाज समय मानन ताइ बिसे करिका किन्तु जों थांसा मा तंनाय थांसा जों थांसा तंहा केबोसिन नखं हाबै माइनाय आजिक बनि बागैनो ताखुक ताइ बुखसं खाजोनि ताखुक ताइ बुखसं आं सानान मुसुंगो जों बुबाग्रानो फुइतुमा सानाय बोसखांनि सालो बुबाग्रा नेतृत्व एडिसिओ 22 स्टेशनै सरकार गठन हैका अवश्य जों सरकार गठन बोसोर नाम्बार वार्ड मो 2 नम्बर वार्ड सासे बरक बांगखाके बिसिओ बोसोर बांखाना बिसिनि परे 26 टा बिसिनि बिसिंगसो ब्लक खाके ब्लगआव बोसोर बांनाबो नों चिन्ता खायदे बोसोरनि 9 तारिखआव जों एराउन्ड प्राय 2.5 থেকে 3000 बाइक तैनाय देवन बाजारनि सिं बिस्रामदे एन्टायर गुरिनाय जों 3000 बाइक तैनाय जों सिबाहिजला डिस्ट्रिक्ट हायका आमतली गलागाति कन्स्टिट्युएन्सिनि जे मेन मेजर रुल बाय जों बोसोर 9 तारिखआव जों बाइक रैली खायनाय